Hey guys, Narzary creator सिम नोंथांमोनखौ बरायबाय आं दा दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे शर्ट ट्रिक्स लाबोनो नागिरदों माने जों बोरै माने उनाव 2 डिजिट मोननै अनजिमानि उनाव जुदि मानो बा थायोब्ला बोरै जों शर्टकाट मेथडआव थाब एन्सारखौ सलुशन खालामनो हागोन दा बेनि बागैनो आं नोंथांमोननि गेजेराव टपिक्सखौ लाबोदों स' नोंथांमोना मोजां मोनब्ला आंनि बे चेनेलखौ लाइक साबस्क्राइब शेयार खालाम बेबायदिनो इडुकेसन रिलेटेड माखासे भिडिअसफोरखौ दा केरियार काउन्सेलिंनि माखासे भिडिअसफोरखौ आं बे भिडिअनि चेनेलनि गेजेरजों सोदांनो नागिरदों स' जोंनि बर'नि गेजेराव बेबायदि माखासे चेनेल नांगौ बेबायदि जानायलाय आंबो माने एसे ट्राइ खालामदों स' नोंथांमोना हेल्प खालामलांबा थारैनो आंबो ग्र' आप जालांगोन स' ना स्टार्ट खालामसै जों भिडिअखौनो दा गिबियावनो जों माने आंना स्टेन्ड गैया फ्रेन्ड्स जायखिजाया आङो माने आखाइजोंनो खालामबाय आं सिगाङाव ट्रिक्सखौ एसे बानायदोंमोन सिगाङावनो माने बानायदोंमोन नैबेखिनिखौ स' नोंथांमोना नायना लानो हागोन नै 15 सानजाब 15 जों जुदि सानजाबना नायोबा बेबायदि सानजाबना नायोबा नै बहुत गोलाव जायो 5 सानजाब 5 सानजाब बेयाव 5 सानजाब 25 नि 2 थाबाय आखायाव आरो नै 5 दो 7 आरो नै बिदि जालायबाय दा बेखौ जों बेबायदि गोलाव मेथडखौ खालामस्लायस्लाय दा सर्टकाट मेथडफोर दं नामा जोंथ' सर्टकाट मेथड नागिरखायो नङा होमबा फ्रेन्ड्सफोर दा सर्टकाट मेथडफोर दं नामा दा बेनि बागै जों माने मा खालामनो हायो दा बेनि बागैनो आं नोंथांमोननि गेजेराव लाबोदों नै 5 सानजाब 5 नालाय बे 5 नि उनाव बे 5 सानजाब 25 खौ लिरखादो ओमफ्राय बेयाव सिगांनि बे अनजिमाखौ नायदो नैबे अनजिमाया बे अनजिमा बेबायदि रिलेटेड जानांगोन दे मोननैबो अब्लासो जाहैगोन बेबायदि रिलेटेड जायोब्ला नै 1 दं नालाय बे 1 नि गिदिर मोनसे अनजिमाया मा जागोन जों बेखौ सिन्था खालामदो 1 नि गिदिर मोनसे अनजिमाया 2 बा 1 सानजाब 2 समान बेसेबां 2 होमबा बेसेबां मोनखो 2 2 2 5 दा थारैनो जों नैयावबो नायबा मोनगोन नै थारैनो 5 सानजाब 5 25 नि 5 आखा थाबाय 2 बेजों 7 जाहैबाय नै 5 जाहैबाय आरो 1 सानजाब 2 2 2 5 दा रिजाल्टआ ओंखारबाय फ्रेन्ड्स दा बेबायदि सर्टकाट मेथड खालामनो हायो दा बिनि अनगायैबो आं 25 खौ खालामनो सानदों 25 सानजाब 25 सानजाब 25 नि सर्टकाट मेथडआ मा दा बेखौ जों डाइरेक्ट आं सिगाङाव बुंबाय जों लिरखाना लादो 25 खौ लाखादो बेनि उनाव 2 नि मोनसे गिदिर अनजिमाजों सानजाबदो 2 सानजाब बेसेबां 2 नि मोनसे गिदिर अनजिमा जोंहा 3 होमबा 2 सानजाब 3 बेसेबां 6 दा 6 जाहैबाय नै जुदि बेखौ सानजाबनो थांबा नै 2 सानजाब 2 5 सानजाब 5 25 नि आखाइ थाबाय नै 12 जाहैबाय ओमफ्राय 2 सानजाब 5 10 लाथिख' होबाय आखाइ 1 थाबाय नै 4 5 नै दाजाबा नै जाहैबाय दा रिजाल्टआ बेबायदिनो 35 45 55 बेबायदि माखासे माने भिडिअ माबाखौ अनजिमाखौ जोङो जुदि मोननै डिजिट थानाय अनजिमाखौ जुदि सानजाबनो थांबा बेबायदि सर्टकाट मेथड बाहायनानै जों सानजाबनो हायो गाइस दा नोंथांमोननि गेजेराव बेखिनिखौनो लाबोबाय स' नोंथांमोना मोजां मोनोब्ला थारैनो प्लिज लाइक साबस्क्राइब शेयार खालाम आरो बेबायदिनो भिडिअ आं इडुकेसन रिलेटेड माखासे शर्ट ट्रिक्स बा इडुकेसन रिलेटेड भिडिअसफोरखौ लाबोनो जुजिगासिनो दं दा बर'नि चेनेलावबो नांगौ जानायलाय बेखायनो आं माने जोंनि इयुननि जेनेरेसन फिउचार जेनेरेसन जाहाथे जों भिडिअ नायनानै माखासे ट्रिक्सफोरखौ सोलोंनो हायो बेनि थाखाय आं खालामनाय जाबाय स' थेंक्स गाइस